थु हायना होमबालाय आं नोंखौ न'सिम ड्रप खालामनानै फैनोसै। नांला लान्दां प्रतीक, आं अट'जोंनो थांनोसैदां। नाङा दे, हारसिं थांनाङा, आं दोननानै फैनोसै। दे बिदिब्लालाय। ओमफ्राय हायना, आं सोंनोसो बावदों दहायहाय, नोंसिनिया न'आवहाय सोर सोर दङ? आइजों आंजोंल'। आफाया आं उन्दै समावनो गोब्राब बेमाराव गोलैनानै थैलांबाय। आरो नोंस्रालाय सोर सोरथो दं प्रतीक? जोंनाबो आफाजों आंजोंल'। आइयाहाय आं उन्दैयावनो गोमानानै थाङो। आफायानो आंखौ उन्दैनिफ्राय फेदेरदों फोलावदों, बेनो गासिबो, आइबो आफाबो। सरि प्रतीक, सोंनायनि थाखाय। जों सानैनाबो माथो एखेसो, नोंनाबो बिमा गैया, आंनाबो बिफा गैया। जेबो नङा दे, उनावबाबो सोंखानांगौमोन। आयु प्रतीक, रायलायै रायलायै मालाबानो न' सफैबाय नै। लाखिदो नै बेयावनो, बैनो जोंनि न'आ। बेनो ना? दे होमब्लालाय हायना, एन्सारखौ आं नेनानै थानोसै। दा मोनायाव अनलाइनाव फैनो हागोन ना? अके प्रतीक, होमबालाय आं थांनोसै। जागोन दे, आं दा मोनायावहाय स्टाडि खालामखांनायनि उनावहाय अनलाइनाव फैगोन दे। आयै, ओइ आयै, अबहाय थांखो दे बे आइया? मा नानि, माथो जाखो आइ? आं बेयावसो दंमोन, मानोथो नांगौ? नोंखौ नुयैखायसो अबावबा थांदों नामा साननानै गाबज्रिदों आं आयै। ओमफ्राय नानि, नोंखौलाय सोरथो दोनबोदों? सोरथो जाखोमोन बेलाय? ना सोरबा लोगो जाखो ना माखो? लोगोसोमोन आयै। र' आं फ्रेस जाहैगोनसै, दा रायलायनोसै नामा आयै? आइ दे। आयै, आं माबा मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन। मा खोथा? बुंदो ना, मा खोथा नानि? नै आयै, दहाय नों सोंनाय सेंग्राया दाख्लैनिफ्रायनो आंखौ नुनायनिफ्रायनो एकदम मोजां मोननानैनो सोंगासिनो आयै। मानसियाबो साख्रि मावखानायखा, वेल्डआवहाय मावो। ओमफ्राय दा आंनावहाय एन्सारखौ सोंगासिनो। न'आवबो बिस्राबो रावबो गैयानो, बिफा हारसिङैल', ओमफ्राय गाव। ओमफ्राय जोंनि बायदि आयै, सानैल'नो, बिदा फंबायबो रावबो गैया। दा मा खालामनांगौ आयै? एसे मोजाङै साननानै नाय आइ। नोङो हिनजावनि फिसासो, गुबुननि न'आवसो थांगोन। साख्रि बाख्रि लाखानानै थांनो हायोबा गावबा गावनो मोजां जायो। दाथ' नोंना फाइनाल फरिखायाबो बावला। दा नोङो बेफोरबायदियाव गोदोसोनानै थाबा, फरिखाया मोजां जायाबा मा जागोन आइ? उन्दैनिफ्रायनो दुखु खस्थ' खालामनानै फोरोंनानै बिसिम सफैबाय, दा फरिखायाबो बावला आइ। नोङो देरखाबाय, बुजिनानै मोजाङै साननानै नायदो आइ। दे होमबालाय आयै, आं एसे लेखा नायहैनोसै। आं साननानै नायनोसै आयै। आं एग्जामखौ जेरैखि जायाबाबो मोजां खालामथारगोन। आं आंनि आथिङावनो गसंनानैसो बेनि उनावसो हाबाखौ लागोन आं आयै। आरो आयै, आं नोंखौ माबोरै गारनानै थांगोन आयै? आं नोंखौ बोरै हारसिङै गारनानै थांनो हागोन? आं गारनानैनो थांनो हानाय नङा आयै नोंखौ। हिनजावनि फिसा आइ, सानसेबाबो थांखानांगोन। आंथ' मा बेसे गोबाव दंबावो, बुरिबायबो। आं थासान्दियावनो नोङो मोजाङै फरायनानै गावनि आथिङाव गसंनानै लाखा आइ।
आयै आं थांथारा नोंखौ गारनानै। आं एसे फरायहैनोसै आयै। दे फिसा थांदो दे। आयु माथो टाइमाबो जि जाबाय माथो। मामोन प्रतीक? मानो अनलाइनाव लिंहरामोन? हायना, आं नोंखौ अनलाइनाव लिंहरनायनि रिजोनानो जाहैबाय आं जे नोंखौ दहाय सोंदोंमोन नों बेनि फारसे नों मा सानखो? आं नोंनि प्रप'जालखौ एक्सेप्ट खालामबाय प्रतीक। नाथाय आंहा माखासे कन्डिशन दङ। आं फरायनायखौ फोजोबग्रोनो लुबैयो प्रतीक। आं आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनावसो जुलिखौ लानो लुबैयो। नों जुदि आंखौ नेनानै थानो हायोबा नेबानो जाबाय प्रतीक। अके हायना, नों आंखौ जेसेबां गोबाव समसिम नेनानै थानो थिना मानो आं नोंखौ अराय समनि थाखाय नेबाय थागोन। आरो जोबोद गोजोननाय थाबाय हायना, नों आंनि सोंनायनि फिननायखौ गनायनायनि थाखाय। येस! जोबोद गोजोननाय मोनबाय आं दिनै हायनाया आंखौ एक्सेप्ट खालामनायनि थाखाय। नानि, ओइ नानि, जायाखै दाबो? जाबाय आयै, थौदो थौ। हाब, गोदोनि दिनाव बेफोरबायदि गैयामोन। बहुद सोलायबाय। दे बाबा, माबाफोर लानांगौ दंबावोब्ला थाब लादो। थांदिनि थाबैनो। दे बाबा, आं मोनसे फिसा बुस्थु बावबोदों। आं थाब लानानै फैनि, नों गाहायाव नेबाय थाथ'बानो जाबाय। आयु हायना, नों बेवहाय मा लांफैदों? प्रतीक, न'नि एसे शपिं खालामनो फैनायमोन। ओमफ्राय नै आयै, आं नोंनो मैया खिन्थानाया प्रतीकआ बेनो। अबेनि जाखो बाबुआ? गोजोनफुरिनिसो आं मादै। ओमफ्राय बाजार खालामखांबायमोन मादै नोंसोरहा? आंजों आफाबो दं, बै गाहायाव नेनानै दं। आं मोनसे फिसा बुस्थु बावबोनायखाय बेखौसो लांनो फैफिनदों। दासो खालामनो नागिरदों आयं।